गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं दुलुरानी ब्रह्म। दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 5 जुन 2022 बाराया रबिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। फैगौ 8 जुनाव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दासान्दि कख्लाबारि बियाबनि ओनसोलफोराव गुदुं थासारि सोमजिगासिनो। बे समावनो बाक्सा जिल्ला 22 नं कख्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि अदेबानि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बियाबनि सिङाव गोग्लैनाय खारहाना गामियाव दावबायहैना खौरां लाहैनायजों लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ फैगौ 8 जुन खालि UPPL राजखान्थि दोलोनि नांगोलनि सावगारियाव भट होनानै दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारीखौ देरहासार खालामनो खावलायो। बारग' मन्थ्रिया बे ओनसोलाव फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों सुखु दुखुनि खोथा सावरायनो मोननानै गावनि गोजोननाय मोननायखौ फोरमायथियो। लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजाफोराबो बिथांखौ मोननानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायबावो बिथाङा। मानोना गोबाव सम UPPL खुंथायनि समाव मन्थ्रि जानानै दंमोनब्लाबो गावखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा खाथियाव नायनो हास्थायदोंमोनब्लाबो एबा मोननो लुबैदोंमोनब्लाबो मोननो हायाखैमोन, खालि टिभिफोरावल'सो नुनो मोनबाय थायोमोन होननानैबो फोरमायथिदों बारग' मन्थ्रिया। बेनिखायनो बे खेबाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गावखौ खाथियाव मोननायखाय गोजोननाय मोनदों होननानैबो फोरमायथियो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। गुबुन फारसेथिं उफ्रा बिसायख'थिखौ लानानै कख्लाबारि बियाबाव UPPL BJP GSP जथाय दोलोआबो मैयानि सानाव देरहाखागोनखौ मिजिंथिनानै रंजानायजों गोजोननि थाखाय मोनसे मटर साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लायो। मख'नो नांगोनदि मित्रजोट सरकारनि मटर साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारियाव मैया क'क्राझार सानजा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै बेखेवना होदोंमोन। MLA बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवना होखांनायनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि मटर साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिया बियाबनि रायजो राजाफोरनियाव भट बिनायनि थाखाय नङा। मानोना बे बियाबाव गोबांथार रायजो राजानि भट मोननायजों देरहानाया रोखाखा। बिनिखायनो बे हान्जा सुरनाय हाबाफारिया देरहासारनायनिसो होननानै बुंथियो MLA बिथाङा। आरो बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव खमावबो 400-500सो लाइमोन सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदोंमोन होननानैबो मिथिहोदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। सा-सानजा भारतनि सिक्किम रायजोआव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे खारबाय थानाय गारिया हरखाबै दैयाव गलांनानै गारिनि सिङाव गाखोनाय 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। बे जाथाया थांनाय शुक्रबारखालि सा सिक्किम रायजोआव जादों। गुवाहाटी नोगोरमायावबो सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि नर्थ इस्ट केन्सार देहा फाहामसालियाव लाखिनानै दोननाय सासे बेरामिया गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। थैनाय बेरामिखौ सा लखिमपुर जिल्लानि पद्मा छेत्री होननानै मिथिनो हानाय जादों। क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया भारत-भुटान सिमना ओनसोल उल्टापानी आरो सरलपारानि फरायसालिफोराव थांनानै नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया दासान्दि जिल्लायाव समाजारि सोलोंथायारि आरो जौगालु हाबाफारिफोरनि बिथिङाव गोख्रों नोजोर लाखिदों। आरो बे समावबो बिथांखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना ओनसोल उल्टापानीयाव दावबायहैनानै गुदि फरायसालिफोरखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे फरायसालिनि थासारिखौबो खौरां लानायखौ नुनो मोननाय जादों। कानपुराव मोनसे दाङाबाजि जेराव हिन्दु सुबुंफोरखौ टार्गेट खालामनानै गाग्लोबनाय जाथाय सोमजिदों। दुथांफोरनि मोनसे हानजाया सुबुंफोरनियाव मुं सोङै सोङै हिन्दु सुबुंफोरखौ गाग्लोबदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथांफोरा लामाजों हान्थिलांनाय सासे रिक्सा सालायग्रानि मुंखौबो सोंनानै उनाव हिन्दु होननानै मिथिनो मोननायनि उनाव दुथांफोरा बेखौ गाज्रियै बुनानै जोखोम खालामो। जायनि थाखाय रिक्सा सालायगिरिया हुस गैयै जायो होनना मिथिनो हादों। उनाव जाथायथिलिनिफ्राय दुथांफोरा खारनो हमो आरो दुथां सुबुंफोरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानाय रिक्सा सालायगिरिखौ जायगानि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव लानानै थाङो होनना मिथिनो हानाय जादों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों। दिनै गासै बर' इउटुबार्सफोरनि मोनसे लोगो हमज्लायनानै सावरायलायनाय हाबाफारि दङमोन। बे हाबाफारिया रङियानि मिलन हटेलाव जागोन होननानै मिथिनो मोनदों आरो बे हाबाफारियाव बर'नि गोबां इउटुबार्सफोरानो बाहागो लागोनखौबो मिथिदों। नाथाय बे हाबाफारिखौ जाय सानखांग्रोदोंमोन आरो जाय दैदेननो लादों बिथांमोननियाव आं निमाहा बियो। आङो बे हाबाफारियाव सहैनो हानाय नंलिया माखासे उसुबिदानि थाखाय। खोब मोजाङानो जादों बेबायदि हाबाफारि लानाया। मानोना बेबायदि हाबाफारिनि गेजेरजोंबो जोङो गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनो हायो आरो माखासे रोङैखौ सोलोंलायनो हायो।
गावजों गाव माखासे बुजिलायनाया फोथायलायनाया बांसिन जायो आरो लोगोनि अनजिमा बेखौबो जोङो फेहेरनो हायो। आरो बे हाबाफारिखौ जाय बिथांमोना सानखांग्रोनानै खामानिखौ मावदों बिथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो।